खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आरो दिनै आं माने बिजनियाव थांनो नागिरदों बिजनि थारमाने बर' बाजाराव थांग्राखाय बर' बाजारनिफ्राय बिजनि माबायाव बर' बाजाराव दाख्लै माइ हैनाया बेयाव बस्थाखौ मोनबोआखै आरो दिनै बस्थाखौ लानोसै ओमफ्राय बिजनियाव थांसै फैसा एल'हैनोसै फैसा एसे एल'नानै लाबोनोसै आरो ओमफ्राय माबा न' गोदान लुनाया सिङाव बे माबा सुग्रा होदों नालाय बेसिन ना मा होनो बेखौ लाबोनांगौ बेखौ बायनोसै ओमफ्राय बेखौनो देखायनो होननानै नोंथांमोननो देखायनो होननानै बेखौनो भिडिअ खालामलायबाय आरो माथो होनबावनो बेखौनो एसे एनै खालामनानै देखायलांबाय थानोसै आरो माथो खामानि जेरावबो बेरायनोबो मोना थांबो मोना थारमाने बेरायनोबो फैसा गैया हौवायाबो लांनो रोङा बिराद जारलासो एकदम माबा हमग्रा गैयाना केमेरानि बै रिल्स बानायग्रानि माबाजोंसो हमनाय बायदि खालामनानै माबादों आरो आं हादोंनो ससमा गाननाया सिन जाजोब्बाय जामायजोबबाय आङो नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो गोसो दंमोन नायलांबाय थादो नामा मिथियालै आन्थिनि होदों दा खोनानांगौ मिनिनि थ'रो जामायजोब्बायमोन ओंखारखांबाय देलायखांबाय नै भिडिअ बानायदां बेफोरखौनो एसे एनै बानायनानै होसाबाबा माखौथो होबावनो जेरावबो बेरायनोबो मोना मानोबो मोना हौवायाबो जेरावबो पिकनिक जानानै दोनलांनो रोङा अबावबा पार्कफ्रावबो अबावबा महलफ्रावबो बेरायनो लांनो रोङा अबाव थांखो आंनि बेगालाय दा रायलायनानै थाखा थाफ्लाखौ बावलांबा जारला जागोनहाय देलायनायफोरखौ बावा आं बेफोरखौसो एसे बावो दाख्लै मायदि एटिएमखौल' बावदो थाल्ला दाख्लैयो हौवाया एटिएमखौ बख'नानै लानानै एटिएमखौनो बावलांदों आं फैसा बख'नो लाइन जाबाय लाइन जाखांनानै लाइन मोनबा फैसा एटिएमानो गैया जि जोंबाय आं बेंकआव मानसिफ्रा गल' गल' नायलायनाय ए माबा ओरै फैनाय होनदों ओमफ्राय आं मोनायाव रायलायहरनाया नायाखैनो दे नायबाय थालाय नाम्बाराव आं थांसै दायो रायलायफिनसै एकदम आयु नै द' थांनो थिननाया बावदोंसो ओंखाम जाबावासैसो आं जाला आं बाराद्राय बुगाजोब्बायना मोदोमखौ ओंखायनो जाला आं दाउबो लानांगौ दाउआ जाहैबाय दाख्लै बाजाराव बायनाय बागल बाजाराव बे दाउआ एसे थेन्थ' रोंदों ओमफ्राय न'आव जानो गियोना दाउ फाराम दं ओंखायनो आनैनाव लांनानै देनानै लाबोनोसै आरो आं एसे दाउखौ थांफायो ना मायो नों दा थांनो ना थांग्रोनो नामा थालांनो नै जाखाया बेना दैल' गरानिना जेरावखि थाङा लेजि थ' आदा थ' दोनखारलांसै मा होनदों मानसिफ्रा एदावबाय थायो मा नायदावो मा नायदावो गाखोना जे दोनखारलांसिगोन होननानै आयु थैखागोनसोहाय थ' आदै मालाया जेखि बुङा होननांगौनो मा मिथिया मालाय बुंनायखौ फाजाबाय थायो नामा ने मानसिफ्रालाय मा बुङो मा बुङा अनेक बुङो फैनायाव फैबाय बस्थायानो गैयानो बबावबासो लायनांगौ मा खालामबावनांगौ मा खालामो थांनो मायो लांखानांगोन ना आंहा दिगदार जागोन आं फैबाय थानो हायाना पाबो ना मिलर जाले हा मिलर जाले पाबो प्लास्टिक आसिल आरो फाथार बस्ता आसिल स्लिप दिसि फैदो लांखानोसै लांखायाबो जाया आरो माबाफ्रानो हरगोन नोमफाफ्रा होननाय सानसै आफामोनहा हरगोन होननाय सानसै आइदै खुनुरुखुम रायज्लायना मोनबाय नै बै सारखौ आइयो बिराद गोजोनबाय आरो मोननायनि थाखाय फैफिनाव फैबाय थानो हायाना माइयानो सौगासिनो गुन्दैयाव बिल्डिंआव गाखोलायना बायफैदों नै जि दाम बियो बिदिनो नांगौनो नैबे जाबनायखौ लाबाय आं बेलसाथि सेराव बायबाय ने ओइ दे उठाय दिबि दे इटा ना इटा होना हरबाय आबौआ
चल आयदै जाहैसै लोंहैसै थांसै बेयाव थैलेले दखानाव साबो साबाबो सासे लामाया बे जाबाय आरो साबिया देखाबाबो आंना जि मोजां नाहरलायदों आरो नायसै जानोसै फुजा सानसे दखान गिदिरावबो हाबनो हाया दखान दाङारो दं माबाना फरेना सथ' मथ' या देखाय जामारो दा जाखांनानै मबाइल गिदिर दंबा सेबखां खालामफिनसै आरो बिदि सैथान जाया आरो जायाना थगाय थसि जानांगौ होननाय सानसै मोजां होफैबाय जानोसै आं दोननानै जानोसै रुटि जादो जानोबा हा मालिक गैलालै बयलार बेदर दंनो खावना जानांसिगोन नै सानसे बबावबा थांबाय बेसे गोजानाव नांगौलाय नंगौ ए खावनांसिगोन दसे नाम्बार फैखागोन ने ओंख्रिया गोथावथारबानो जोमनो आं बिदि संनो रोङा बागरखौ बाजारानो खोन्थाबाय थायासै आं होननाय सानसै माबा लबार माबा गारा बायदिसो बागर गेरला बाजारा लस लाबाय आं मैगंसो दायो खोन्थानोसै न'आव बिजिर खोन्थाबाय थानोसै आं मा लादों मा लायाखै दा खोन्थाबाय थानो हायासै खेबग्रा बडिगार्डबो गैया नालाय सोरखौथ' खेबहोनो बिराद मानसि जायो आरो आगु मैगं सफैबाय रोगाग्राया आहानो जि आजादि बेखौ लाबाय एसे मोजां नङा गाज्रि फिरफिलि ड्राइभारा गासिबो खामानि मावना होजोबो आहानो इखौल' लाबाय जि मोजां नै आं सम्फथि लाबोनाया बे गामला बे जग बे बाल्थिं बे वासिं बेसिन ना मा होनो मानसियाबो दुगैनो हागोन आरो बेयाव लाबोदोंहाय लाबोदों सर मा सानसे अबाव ओरैनो थाहैनाय नुखो नोंलाय आयु नै थाथोंसै बे प्लास्टिक ओरै बाय बाय दिनैनि भिडिअखौ आङो नै बे अरसायनायाव फोजोबबाय आरो बाय बाय जाबाय जोबबायमोन गाबोन आरो मोनसे गुबुन गोदान भिडिअ बानायबा लोगो मोनफिनबावगोन दे गाबोन नङाबा सबनिया नङाबा थामनिया नङाबा सप्तासेनि गेजेरावबो जानो हागौ बाय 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 थैखागोन आइलांसनोसै आंखौ मानसिफ्रा आइलां माने एसे आइलाङानो आं एसे आइलांबो एसे मोजांबो आरो बारा थिग नंजोबा मानसिफ्रालाय गासिबो एखेखाना बयबो बारा थिग नंजोबखाया नोंबाबो आंबाबो बयबाबो जिखुनु जाया गाज्रि मोनलायनांला आरो दोनबाय आं दिनै भिडिअखौ बेयावनो